आफादगिरिया बुंनायनि गोबां बाव माखासे ओंथिफोर दङ। जाय मानसिया गावखौ आंना जेबो भुल जायाखै होनदों बे खुनु मोजां हाबाखौनो मावफेराखै आरोखि। Welcome to my channel. Please like and don't forget to subscribe my channel. ক'ত ঘৰ তোমাৰ? কোন ডিপাৰ্টমেণ্টৰ কাম কৰা তুমি? কোন ডিপাৰ্টমেণ্ট? এছএছবি। কোনটো ৰেজিমেণ্ট কি? নাম্বাৰ কিমান? গাড়ী চলাও ড্ৰাইভাৰ। ড্ৰাইভাৰ কিমান তোমাৰ সেইটো কি পালা? নাম কি? নেম প্লেটত নাম নাই যে? নাম মানে? নাম নাই যে নেম প্লেটত? এইটোত? অঁ। নামটো উঠাই দিছে। কিয়? আৰে এইটো গাড়ী চলাও মই। গাড়ী চলালে নামটো নালাগে নেকি? ক'ত আহিছিলা ইয়াতে? ইয়াতে ক'ত আহিছিলা? ইয়াত মই ট্ৰেইন পোৱা নাই, মই ঘৰৰ পৰা ইয়াত আছিলোঁ। কিন্তু পইচা নাৰাখে, পইচা নাৰাখে। কি নাম? নাম কি তোমাৰ? জয়দেৱ। জয়দেৱ কি? ক'ত যাব ক'ত এতিয়া? এতিয়া মই কামাখ্যা যাম। ইয়াতে কিয় নামিছিলা? কিমান নম্বৰ বেটেলিয়ন? তোমাৰ তাতে এটা ৰেজিষ্ট্ৰেশ্যন নাম্বাৰ থাকে। ৰেজিমেণ্ট নাম্বাৰ কিমান? ৰেজিমেণ্ট নাম্বাৰ কিবা আছে নে নাই? কিবা কোন বেটেলিয়ন কি? বেটেলিয়ন কি নাম্বাৰ? কোন বেটেলিয়নৰ? তুমি যে ড্ৰাইভাৰৰ আইডি কিবা আছে না তোমাৰ লগত? একো নাই তোমাৰ লগত। তেনেকৈ তোমাৰ কাম দেখাই আছোঁ, মোৰ চব ভৰাই গৈছে। দেখাই আছোঁ ন। কেনেকৈ হ'লা? তোমাৰতো ড্ৰেছটো হাবিলদাৰৰ হয় ন? ড্ৰাইভাৰ প্ৰমোশ্যন, ড্ৰাইভাৰে লগে লগে প্ৰমোশ্যন পায়। কোন জেগাত চাকৰি? চাওঁ কাগজখন দেখুৱাই দিছে। এই যে এতিয়া মই কামাখ্যা যাম। ইয়াতে কিয় নামিছিলা? না কিমান নম্বৰ বেটেলিয়ন? তোমাৰ তাতে এটা ৰেজিষ্ট্ৰেশ্যন নাম্বাৰ থাকে ন? কিবা ৰেজিমেণ্ট নাম্বাৰ কিবা আছে নে নাই? কিবা প্ৰুফ আইডি? তুমি যে ড্ৰাইভাৰৰ আইডি কিবা আছে না তোমাৰ লগত? একো নাই তোমাৰ লগত। তেনেকৈ তোমাক কামত দিছে। দেখাই আছোঁ, মোৰ চব ভৰাই গৈছে। দেখাই আছোঁ মই। প্ৰমোশ্যন কেনেকৈ পালা তুমি হাবিলদাৰক লৈকে? হাবিলদাৰ কেনেকৈ হ'লা? তোমাৰতো ড্ৰেছটো হাবিলদাৰৰ হয় ন? তুমি হাবিলদাৰ নেকি? তুমি ড্ৰাইভাৰ বুলি কৈছা। কোন জেগাত চাকৰি? কাগজখন দেখুৱাই দিছে। এই যে কি এখন? এতিয়াতো তোমাৰ জ্বলি গৈছে। চাকৰি নকৰো এতিয়াৰ কাৰণে দিছে। তুমিতো চাকৰি কৰা বুলি কৈছিলা ড্ৰাইভাৰত, কি ক'বা এই ক্ষেত্ৰত? जोंनि नैबे ओनसोला जाहैबाय जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय जोबोद गोनांथार मोनसे ओनसोल बियो। बेयाव जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ लाखिनानै बेजों जोंनि इयुन जोलैफोरनि राजनितिकनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव जाहाथे रैखाथि गोनां जायो, बिनि थाखायनो जोंहा बेयाव खेबथाम एग्रिमेन्ट जाबाय। BAC एग्रिमेन्ट 93 आव, BTC एग्रिमेन्ट 2003 आव, दा गोदानै BTR एग्रिमेन्ट जाबाय 2020 आव। दा बे एग्रिमेन्टफ्रा जोंनि जिखिनि गोजोरथि बेखौ आरोबाव गोजोरसिनै खालामनो थाखाय खालामनाय मोनसे सुक्ति, आरो बे सुक्तिनि गेजेरजों नैबे ओनसोलखौ सुक्ति खालामग्रा बे ओनसोलनि राजनितिक रांखान्थि हारिमु बिथिङाव रैखाथि होनो थाखाय थांनाय गोलाव सम नाजाबोदों। गोलाव सम नाजाबोनानै बेयाव माबोरै रैखाथि मोननो हायो, बेखौ जों बोरै रैखाथि होनो, बे गासिबो बाथ्राखौ नोङो सोमावसारगिरि बिथांमोनासो निश्चय मोनथिगौ। दा बेनिखायनो बे ओनसोला जाहाथे जायफ्रा सोमावसारनायजों सोमोन्दो थाबोदों, जायफ्रा नैबेनिनो हानिनो फिसा, बे मानसिफोरनि आखायाव खुंथाय गोहोआ जुदि थायोब्ला निश्चय बे ओनसोलनि थार जेंनानि फारसे मिन्थिगोन, थार जेंनाखौ गोसो गोरबोजों मोनदांनानै खामानि मावनो हागोन। बेखायनो दिनैहाय नैबे बाथ्राखौ बिथां आफादगिरिया बुंनायनि गोबां बाव माखासे
ओंथिफोर दङ आरो बे ओंथिखौ जायफ्रा बुजिगौ बुजिखागोन। बेनिखायनो आं सानो बियो समनिनो खावलायनाय, समजों लोगोसे खारफानो रोंनांगोन आरो समा थोनोबा समखौ जोङो भेलु होयोब्ला बे जोंनि डिफारेन्सफोरखौ जों निस्सय गैया खालामनानै थांखिया मोनसेल' जे जोंनि नैबे ओनसोलनि खुंथाय गोहोआ जोंनि आखायाव थानांगौ। जोंनि ट्रेडिशन, लेंगुवेज, कालचार, ट्रेडिशन बे गासैखौबो प्रिजार्भ खालामनाय, बिनि फोगोमनाय, फेहेरनाय, फुवारनाय बिनि खामानिखौ जोंनि बेयाव थानाय मानसिफ्रासो मोनथिगोन। बेखायनो गोहोआ थाबाय थाथों, बे बाथ्राखौनो हयथ' निस्सय फोरमायनो नागिरदों। दाख्लै बावैसो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो जे बिजाथिलाय राननायाव गोबां माने बेले-बेजे थासारि जादों होननानै गोबां मानसिफ्रानो बुङो सार, बेनि बेलायाव बेखौ जायफ्रा स्क्रुटिनि खालामदों बिथांमोनहा निस्सय मोजाङै मोनथिगोन। आंनि नुनायाव बेबायदि बेले-बेजे होननाय बाथ्रा गैया। बेयाव नोङो नायखादो जे नियसनि खोथा फैदों। दा जायफ्रा सायख'जायाखै बिसोराबा बबे माबानिमोन बे बाथ्राखौबो नायनांगौ थाबाय। निस्सय सरकारा बिनि फारसे नोजोर होगोन आरो बेनो जोबथा नङा, जिथु लालांबाय थागोन। उनफ्रावबो बिनि निस्सय माबा मोनसे सुस्रांनाय निस्सय फैगोन आं सानो। UPPL आरो BPF सार मेडाम मोननिसिम आंबो बेखौनो खावलायो, खौसेयै थाबा हायै जेबो खोथा गैया। हारसिङै थाबायबा गोग्लैनोबो हागौ, जुदि लोगो थायोबा बियो बोखांनानै होथारगोन आरोखि। दा बेनिखायनो जुदि खौसे जानो हायोब्लाथ' बिराद मोजां खोथा। जेनेबा आलदा आलदा थानायावनो जोंहा गोबां लस जालांबाय आरो जुदि बिदिनो आलदा आलदा थालायबाय थायोबा जोंनि जे आंनि फिसा, आंनि फिसौ बैसोरो जेनेबा गुबुननिखौ मा बुंबावनो, आंनि फिसाखौनो होनथारसै, आंनि फिसा, आंनि फिसौ बिराद खस्थ' मोनहैगोन आरोखि जों आलदा आलदा थालायबाय थायोबा। आं बेखौल' नोजोर बोनानै खावलायहरनो सानदों जोंनि सार मेडाममोन, दैदेनगिरि बिथांमोनखौ। दा थैबानो जोब्बाय। दा थैनायनि सिगां मोजाङै गोरोबलायनानै, अनलायनानै, समाजनि हाबा मावनानै, गुबुनखौ गावखौ बायदि अननानै हेफाजाब होलायनानै थांनानै थानांगौ बे उजिगासेयाव, आं बेखौ सानो। बेनिखायनो गोरोबलायनांगौ आरोखि। मानोना जिबनाव जोनोम, हाबा, थैनाय बे मोनथामा एखेबारे बारग'नो हायै, एरायनो हायै मोनसे खान्थि। दा जोनोम जाबाय, हाबा जाबाय, रायजो जाबाय, अनलायबाय, बयहाबो फेमिलि दं आरो थैगोन खाथां। बोरै बेसेबां थानो, 80 बोसोर थागोन। दानि हाजार जेसे गिदिर माहाजोन जाया मानो, जेसेबां गोजौआव पावार थाया मानो, थैखागोन। दा थैयोब्ला जोब्बाय। बेनिखायनो थैनायनि सिगां अनलायनांगौ, गोरोबलायनांगौ, हेफाजाब होलायनांगौ आरोखि। बेयाव बिदा फंबाय नांलायनाय, बखिलायनाय, भुलाथ' बयनाबो जायो, सोरना भुल जायाखै। जाय मानसिया गावखौ आंना जेबो भुल जायाखै होनदों, बे खुनु मोजां हाबाखौनो मावफेराखै आरोखि। He has no experience about that direct आरोखि। ओंखायनो आंथ' सिगां बिदिनो खनोमोन मेथाइबो, बिराद गोरोबनायनि, अनलायनायनि, खौसेनि बिराद मेथाइ खनबोदों आङो दाब दाब जायगायाव सेरजा दामनानै आरोखि। बेखौनो आं ससे खननो सानदों आरोखि दिनै। बहा थांखो जोंनि गोथार अनज्लायनाया, थैस' थांस'नि रादाय खानानै, सनानि न'खर दानायनि सिमाङा बायफ्लेलांबायसो थेरे बेथेर जोंनि सिमाङा। आं बेखायनो खावलायो, जोंहा बिराद सिमां दंमोन सनानि न'खर दानायनि। दा बै जेन' जोंनि हारियाव गासैयावबो, गासैनि न'खरावबो जेन' आंखाला गोग्लैया, बयबो जेन' मोजाङै थानो मोनो। आंनि बिमा, जेरै आंनि जाथि बंस'नि बिमा, आंनि हारिनि बिमा बिफा, बिदा फंबाय जेन' बयबो ओंखाम मोनजायो आरोखि, रसा नाङा, आलाय सिलाय जानाङा बै समनि बायदि। बिनि जुनै गोरोबलायनांगौ आरोखि। जुदि गोरोबलायाबा गावबागाव पार्सनेल माहाजोन जागोन, गुबुना रसा नांगोन आरोखि। बे खाथांखा। जेनेबा आङो माबा मोनसे पर्टफलिय' दं, आं माबा मोनसे मावो पार्टियाव बा बिजनेसाव बा कन्ट्रेक्टराव, बे हारसिङैसो माहाजोन जागोन, हारसिङै गारि बायगोन, हारसिङै न' लुगोन। ओमफ्राय जुदि बैसोर, जोंहाथ' बिराद सुबुं माहारिफोर दं जोंनि हारियाव जायफ्रा दासिमबो रसा नाङो, दासिमबो रसा नांनाय, दासिमबो सानसेयाव खेबसेल' ओंखाम जाग्राबो दङ।
जोङो गामि गामि थाङोब्ला नुयो आरोखि दा बेनिखायनो आं खावलायबाय खौसे जानांगौ आरो जानो हाथाराबा बे गावबा गावनि मामला आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया आरो आखु दुखु मोननांगौबो खोथा गैया आंनि पार्सनेल आं निउट्रलनि जानानै आं बे बाथ्राखौ बुंबाय आंहा रावजोंबो बिदि लेना देना गैया खिन्थु आं खौसेथिखौ मोजां मोनो मानोना divided we fall united we stand जाय रेखा जोङो गावस्रा गावस्रि जायोबा जोङो एखेबारे गोग्लैगोन आरो जों खौसेथि जायोबा जोङो गोथों मोजां डेस्टिनेशनाव जों सहैथारो बा सहैगोन आं मा गोबाव बाथ्रा बुंबावनो नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ आङो सोंबावनो सानदों जिहेतु मिरु एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ मोननै रिजनेल पार्टि इउपिपिएल आरो बिपिएलखौ ज' जानानै खौसेथि बिसायख'थि गेलेनांगौ थारैनो नोंथाङा बे खावलायनायखौ गराय गोजोननाय दं औ आंनिबाथ' मा बिपिएफ इउपिपिएल गासैबो गोरोबनांगौ आंना एबसु आरो बर' साहित्य बा कालचार बा बर' फिल्मनि बे एस'सिएशन गासैबो खौसेयै जुदि माबा मोनसे डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जुदि सापर्ट होलायोबासो जागोन आरोखि बे मोननैजोंल'बो जानाय नङा औ बे माने एनआइनिजोंनो जेबो जानाय नङा आरोखि जोंनि साननाय जोंनि जे लुबैनाय हास्थायनाय जोंनि जे आसल डेस्टिनेशन सिमां बे मालाबाबो जानाय नङा आरोखि खंख्ला जानानै थागोन ओंखायनो बयबो आरोखि बे जेनेबा दिनै पलिटिक्सनि जुनै बिपिएफजों इउपिपिएलजों हारसिङै सरकार दानो हाया बिनि जुनैसो बिसोर खौसेथि जानो थांगासिनो दं नंगौना नङा डाइरेक्ट सिदा खोथा बेखौ नाबालक आंनि जाम्बाब्लाबो बेखौ आं बुजिनानै मोनदांखायो दा बेजोंल' बोरै जानो जा हारिनि थांनानै थानाय थैनाय खस्थ' मोननाय बेसो आंना बे सरकार दानो गाज्रियाव गाखोदो बेनि जुनैसो खौसेथि जाफ्लानाय